खुलुमबाय आं दिनै CSP Advice 36 चेनेलनि जोहै माखासे आथिखालाव बिटिआर रिजनाव जानाय जेंनाफोरनि सायाव सावरायनो नाजानाय जादों। बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोरोबथा जायखौ पीस एकर्ड अफ बड' कमिउनिटी होननानै जों मिथिगौ, नाथाय थारैनो बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बिटिआर आदाय जानायनि उनाव बर'फोरनि ओनसोलाव माबादि थासारि सफैदों सफैयाखै बेनि सायाव गासैबो बड'लेण्डबासिफ्रानो बड'लेण्डनि थागिरिफ्रानो मिथियो होननानै आं सानो। मानोना बिटिआर जाजेननाय समनिफ्रायनो दिनैसिम साथाम सुबुङा इनकाउन्टार जानानै जोबस्रांलांबाय आरो गुबुन फारसेथिं जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिआर गोरोबथानि जोहै जोंहा माखासे डेभेलपमेन्टफ्रा फैबाय आरो बिनि जोहै बर' माहारिया खोब जौगालांगोन आरो बर'नि माखासे राव हारिमु सोदोमस्रिफ्रा खोब रोखोमै दावगागोन होननानै मिथिं दावथिंफ्राव बिथांमोना गोदना फेदेर फेदेर खोथा बुंनायनि बादै बिटिसिआव आथिखालाव जाबादि जौगानांगौ बे जौगानायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'आ बुंबोबाय थादों दि बिटिआर रादाय जानायनि उनाव बिटिसिआव खोब गोजोन फैबाय आरो जौगानाय फैबाय होननानै बुंदों आरो बिथाङा बै समाव बुंदोंमोन बिटिआर ओनसोलखौ ओरैबादि जौगानाय लाबोगोन नोंथाङा सुइजारलेण्डखौ नायनो थांलायनाङा, सुइजारलेण्ड बादि बर'लेण्डआवनो लामा सामा समायना रमायना बिफार बिफां आरो पाकानि लामा दालां बेफोरबादि डेभेलपमेन्ट खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बिथाङा 100 बोसोर जोनोम जानायनि उनाव बड'लेण्डखौ बर'फ्रा सुइजारलेण्ड खालामनो हागोन ना हाया बे डाउट दं। मानोना सुइजारलेण्डआ बुहुमनि मादावनो खोब डिसिप्लिन गोनां मोनसे हादोर जेरावनोखि डाइरेक्ट डेम'क्रेसि सोलियो। दा बे सुइजारलेण्ड बादि जानो थांनायाथ' गुबुननि खोथा, जोङो जोंनि खाथिनि नसुंनि स्टेटफोर बायदि जोंनि राव हारिमु सोदोमस्रिफोरखौ माबादि हमथालांनो हायो बेखौ खामानि मावनायनि बांसिन गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना आथिखालाव बिथां प्रमद बर'नि सासनाव फैनायनि उनाव बिटिसि एग्रिमेन्टजों मोनफानाय माखासे जि डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआ फारि फारि गोमालांगासिनो दङ आरो बियो मोनसे समाव बिटिआरनि माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जानायनि उनाव बिटिसिनि 6 सिडिलिं काउन्सिलनि जि स्टेटास बे स्टेटासा थाहैगोन ना थाहैया बेखौ गोरों गोराफ्रा मिथिगौ। बेनिखायनो आथिखालनि जि थासारि बिटिआर थामहिनबा बिटिसि ओनसोलाव आथिखालाव डिलिमिटेसनखौ लानानै दावराव दावसिया क'क्राझार जिल्ला अदालगुरि बाक्सा गोबां जायगायावनो बिनि दुंहाव थासारिया सोलिगासिनो दं। बेवहाय खायसे खायसे ओनसोलफ्राव जाथि धोरोम लायाबासिनो थामहिनबा पार्टिखौ डिफारेन्सि लाखियाबासिनो सोर इउपिपिएल बिपिएफ एबसु ज' जालायनानै गावनि ओनसोलखौ माबोरै डिलिमिटेसन दाव जानाय जि गोरोन्थिफोरखौ जों दाफामफिननानै जोंनि एसटिनि कब्जायाव माबोरै लाबोनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै माखासे मेलेमजिबिफ्रा खामानि मावबोबाय दङ। दा बेयो जोंनि हारि जौगानायनि मोनफा मोनफा नेरसोन। जेरावनोखि क'क्राझारनि उथुमै होननानै जों बनरगावखौ मिथिगौ, दिनै बनरगाव बायदि ओनसोलानो दिनै सिकिउर जायाखै। बेबायदिनो जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे समस्तिफ्रा एमएलए समस्तिफ्रा बियो खमावनो एसटि रिजार्भ बांसिन जानांगौमोन। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा जोंनि 6 सिडिलिं काउन्सिलनि जि एमएलए सिट बे एमएलए सिटफ्रानो दिनै बांसिनै जेनेरेल जानो हमदों। बिनि गुदियावनो दङ जोंनि बिटिसिनि जि मोनखानाय 6 सिडिलिंनि पावार एन्ड फांसन आरो बिनि जि स्ट्राक्चार बेफोरखौ मोनसे समाव गैया खालामनायनि बियो असमिया मेलेमजिबिनि मोनसे प्लेन पलिसि होननानै जों मिथिगौ। मानोना बिथांमोना 6 सिडिलिं काउन्सिलनि एक्टनि जि क्लज बे क्लजखौ जाबादि बाहायनांगौमोन बे क्लजखौ बाहायाबासिनो बिथांमोना गोसोबादि ट्राइबेल डमिनेटेड एरियाफोरखौ जेनेरेलजों खावसे सरजाबैदों आरो बेनिखौ बै समस्तिजों सरजाफैनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ माइनरिटि खालामनो नाजानाय थामहिनबा
बाङाय सुबुं बिसान खालामनो नाजानाया बे डिलिमिटेशननि गेजेरजों नुनो मोनदों। दा बेबायदि खालामै खालामै बर'फोरनि जि गोहो आरो बिटिसिनि जि 6 शेड्यूलिंनि पावार एन्ड फांसन बेफोरखौ आयेन मथै बाहायाबासिनो बिथांमोना बेआइननि भाबै इलेक्शन कमिशनखौ नारसिननायनि जोहै जोंनि असमिया बिदा फंबायफ्रा गावसिनि आखायावनो पावारा थाबाय नालाय दा बिथांमोना जोंनि ट्राइबेल कमिउनिटिखौ माबोरै गावसा होनो हायो आरो बर'फोरखौ गावजों गाव माबोरै सौदाव होनानै जाबादि थासारिजों बर'फोरनि जि मोनखानाय पावार फांसनखौ गैया एबा थेर बेथेर खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै डिलिमिटेशनावबो मोनगु एमएलए सिटखौनो जेनेरेल खालामना होनाय जादों आरो गुबुन फारसेथिङै बिथांमोना सोलो बुद्धि खालामनानै ट्राइबेलनि पार्सेन्टेजखौ सामथिंल' इसे एनैल' बारा खालामनानै मोनद' ओनसोलखौ एसटि रिजार्भ सिट खालामदोंब्लाबो बे मोनद'आवबो जोंनि जि ट्राइबेलनि सुबुं बिसान बियो मोनसे समाव खमायनानै बेफोरबो जेनेरेल सिट जाहैनो हागौ। दा बेफोरखौ लानानै जों खोब साननो लागा दं। बेनिखायनो आथिखालाव डिलिमिटेशनाव जोंनि 13टा दल संगठनफ्रा मोन 13 बर'नि माहारियारि आफादफ्रा खौसे जानानै उदालगुरिखौ जोंनि बिटिसि पार्टआव थानाय एमएलए समष्टिखौ लानानैनो उदालगुरि समष्टि बानायनो नांगौ होननानै सिगांनिफ्राय दाबिबोबाय थादोंमोन आरो बे दाबिया फाइनाल जितु डिलिमिटेशननि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव गोमोरनायखौ जों नुनो जाउनाव बिथांमोना माखासे दल संगठनफ्रा बेनि सायाव हस्ते खावसेयावबो बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव थांनानै बेनि सायाव अबजेक्शन हैसेयावबो इलेक्शन कमिशनारा बर' दैदेनगिरिफोरनि खोथाफोरखौ खोनासङाबासिनो दरं उदालगुरि मुं होफ्लानानै बर'फोरनि जि हास्थायनाय बा बेखौ गैया गोजोन होफ्लानो थाखायल' बे दरं उदालगुरि समष्टिनि नामखौल' दरंजों लोगोसे उदालगुरि दाजाबफानानै आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइ देरसिन लकसभा समष्टि सोरजिनाय जादों आरो बे समष्टियाव बर'आ थैनोबो इयुन बुब्लियाव देरहानायनि जि लामा बे लामाखौ बिथांमोना गैया खालामदों आरो फैगौ बुब्लियाव बेवहाय जोंनि बिजेपिया गावसिनि हानजायाल' अरायसम देरहानायनि प्लेन पलिसिखौ खालामनानै बे प्लेनखौ खालामनाय जादों होननानै जों हमनो हायो। दा बेबायदिनो बिजेपिनि जि सासनाव बर'फोरनि सायाव जाबादि गादबनाय नासयनाय सोलिदों बेखौ जोंनि साफ्रोमबो बर'फ्रा साननांगौनि गोनांथि दं। मानोना बिजेपिनि जि आइडिय'लजि जि थांखि जा बिथांखि बिथांमोननि थांखिया एक राष्ट्र एक भाषा खालामनायनि जि थांखि बिथांमोना मोनसे रायजो मोनसे राव मोनसे धोरोम बेबादि खालामनायनि बिथांमोना मिजिङावनो दिनै गोबां ओनसोलफ्राव बिथांमोना उल्थां फाल्थां गोबां स्टेटफ्रावनो हाबनानै दिनै जोंनि ट्राइबेल माहारिनि फारसे गावजों गाव थुनज्लायहोनानै जोंनि गोहोफोरखौ थेर बेथेर खालामनानै जोंखौ सासन खालामनानै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो ट्राइबेलफोरनि मोनथायफोरखौ गैया खालामनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ एससी एसटी ओबीसी फोरखौ हिन्दुआव महर सोलायनानै मोनसे समाव बाङालि माहारिजों मोनसे हिन्दु कमिउनिटि खालामहैनायनि जि थांखि बे थांखिखौ लानायखौ जों खेबले खेबले नुनो मोनदों। बेनिखायनो बर'फ्रा बिजेपिनिफ्राय जानथायाव थानानै जुदि खामानि मावाब्ला जों खोब गिख्रंथाव थासारिजों जों मोगा मोगि जानांगोन। जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथां लरेन्स आरो प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे समाव सेपारेट स्टेट अफ बड'सनि थाखाय नांबोदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो डिलिमिटेशननि जि खोथा डिलिमिटेशनखौ माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे डिलिमिटेशननि सायाव गोजोननाय आरो गोबां बिथिङाव डिलिमिटेशनखौ लानानै बर'फोरनि सायाव जाबादि बा जेंनानि सायाव जाबादि खोथा बुंनांगौ बेखौ खोथा बुंनायखौ जों नुनो मोनाखै। खालि डिलिमिटेशनल' नङा गोबां बिथिङावनो जोंखौ सोबख'बोगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंनि ट्राइबेल रिजार्भ सिटखौ जों जुदि बाहायनो हायाब्ला जोंहा मोनसे मिशन दं। बे मिशनानो जाबाय
सेपारेट स्टेट अफ बड' जुदि फिन बर'फ्रा जुदि आलादा हादोरनि थाखाय बर'फ्रा जुदि जांख्रिखांफिनोब्ला जुदि जेनेरेलनिफ्राय सागु वा जुदि बिटिसि पार्टनिफ्राय देरहालांनांगौब्ला आरो एसटि रिजार्भनिफ्राय साद' एमएलए देरहानांगौब्ला जुदि काउन्टार रेगुलेसन जायोब्ला 6 जना देरहागोन ना मोनगुआ सागु एमएलए देरहागोन बे साननायनि गोनांथि दं। बेनिखायनो जोंनि मानसिफ्राबो दा खोब जोंनि दल संगठनफ्रा खौसे जानायनि गोनांथि दं। नों इउपिपिएल नों कंग्रेस नों बिजेपि होनलायना थानायनि जुग नङा। जोंनि बर'नि गेजेराव गोबां मेलेमजिबि थासेयावबो दिनै सरकारजों लोगो जानानै खामानि मावनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो मोनसे समाव एमपि जाबोनाय आरो आथिखालाव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार दं बिथां बिश्वजित लोगोसेयावनो इउसि ब्रह्म जायखौ मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथांखौ सासे गोग्गो दैदेनगिरि होननानै बयबो सिलुट खालामो। बिथाङा जोंनि बाक्सानिफ्राय देरहासार जानानै आथिखालाव केबिनेट मिनिस्टार जानानै दं। थिग बिदिनो इउपिपिएल बिपिएफ निफ्रायबो गोबां मन्त्रि एमएलएफ्रा जोंनि गेजेराव सासन खालामग्रा जोनथोरफोरजों दा सरकारजों सरजाबफानानै खामानि मावगासिनो दं। बिथांमोना डिलिमिटेसननि जि पलिसि प्लेन पलिसिखौ गासिबो मिथिसेयावबो बिथांमोना दिनै असमिया माहारिजों गोरोबफानानै जि खामानि मावबाय थानाय आरो डिलिमिटेसननि खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोनगु दल संगठनफ्रा जेब्ला प्रसेसन खालामदोंमोन बावहाय इउजि ब्रह्मआ बिथांमोना डिलिमिटेसननि जि थांखि बिथांखि बा डिलिमिटेसन जि पारपास बेखौ मिथिसेयावबो बिथांमोना डिलिमिटेसनखौ हेंथा खालामनाया मोनसे नाटक खालामनाय जादों होननानै बुंनायनिफ्रायनो जों फोरमान मोनोदि बिथांमोना गादियाव थानायखाय बा गावनि पावारखौ जोबजानो गिनानै जोंनि माहारिनि जेंनानि सायाव बिथांमोना खोथा बुङैया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। गुबुन फारसेथिं जोंनिनो सासनाव आथिखालाव जिएसपि जथाय जानानै सरकार दासियावबो जोंनि मानसिफ्रा दिनै जाबादि सासन खालामनांगौ बेबादि सासन खालामनो हायाखै आरो जाबादि डेभेलपमेन्टनि फान्डफोरखौ बिथांमोना सरकारनिफ्राय सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय लाबोनानै जोंनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनांगौनिफोर जौगाहोनायखौ जों नुनो मोनाखै। आरो खोब दुखुनांथाव खोथा मोनसेनि उनाव मोनसे बर'नि जेसेबां मोनथायफोर दङ बे मोनथायफोरनि सायाव इनाय भाबै मोनसेनि उनाव मोनसे मोनखानाय जोंनि पावारफोरखौ बिथांमोना सेग्लाब लाङै बिटिसिनि बि डिपार्टमेन्टेलि मोनखानाय जि खुंथायारि गोहोखौनो होन बबेबा मोनसे बिफाननि मोनथायखौनो बिथांमोना सेना लांनानै बिटिसिनि डिपार्टमेन्टफोरखौ थेर बेथेर खालामनो नाजाबाय थानाया थिग बिदिनो बावैसो 16 आगस्ट खालि गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय गरेस्वर तामुलपुरनि जि थानानि माखासे बिजिरनाय हाबाफारिफोरखौ गिबियाव बिटिसि मोनजेननायनिफ्रायनो दासिमबो मुसलपुर कर्टआवनो बिनि गासै दाय दन्दफोरखौ बिजिरनाय जायोमोन आरो बे बिजिरनाय हाबाफारिखौ गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय अर्डार होनानै थांनाय 16 आगस्ट खालि बे नटिफिकेशनखौ हरनाय जादों आरो बेनि जोहैनो आथिखालाव बे गरेस्वर तामुलपुरनि जि थानानि माखासे केस एबा सिखावानो जा डकायतानो जा बायदि केसाव गोलैनाय सुबुंफ्रा गावनि जायगायावनो थांनानै बाइकजों थांनानै साइकेलजों थांनानै जों खामानिफोरखौ मावनो सुबिदा जादोंमोन आरो जोंनि बिदा फंबायफ्रा बे हाइकर्टनि सेर दखान पाहार बायदिसिना होनानै बिथांमोना थांना थानायनि जि सिमां नुदोंमोन आरो माखासे लाइमोनफ्रा बे बाक्सा मुसलपुरनि जि डिस्ट्रिक्ट कर्टआव गोबां खामानि मावदोंमोन आरो डिस्ट्रिक्ट कर्टआ ओरैबायदि डेभेलप जादोंमोन आरो बेनि सेर दखान पाहार जादोंमोन जोंनि गैजारिङिफ्रा बावहाय दखान होनानै मोनजानायनि राहा लामा जादोंमोन नाथाय आथिखालाव थोंजोङैनो गुवाहाटी हाइकर्टआ नटिफिकेशन हरनानै तामुलपुर गरेस्वरनि जि बिजिरनायनि खामानिफोरखौ थानानि खामानिफोरखौ थोंजोङै नन बिटिटि एरियायाव रोङियाव लांनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा आरो बे बिथिङाव जोंनि बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'आ बिनि सायाव मिथियै नङा आरो जिहेतु बिथाङा मोनसे जोंनि काउन्सिलखौ सालायबाय दङ दा बिथाङा बिनि सायाव क्लियारिफिकेशन होनायनि गोनांथि दङ मानोना
बिथाङा बेखौ नन बिटिसि आव हराबासिनो बिथाङा तामुलपुरनिनो मानसि बिथाङा तामुलपुरावनो महकुमा जाबाय बा गरेस्वरावबो लाखिनो हागौमोन नाथाय रङियाव बे जोंनि गरेस्वर तामुलपुरनि बिजिरनाय खामानिखौ लांनायनि मा गोनांथि दङ दा बिनि सायाव जों खोब साननांगौनि खोथा दा बिनि सायाव जोंनि मानसिफ्रा खोब गोथौयै साननायनि गोनांथि दं नङाब्ला जोंनि जि मोनखानाय जि पावार बे पावारा दिनै एसे गाबोन एसे बिदि सेजालांबाय थानानै मोनसे समाव जोङो बिग जिर'जों पेस जाहैनानै बर' माहारिया खोब दुखु जारलाजों शासन जन्त्रखौ सामलायहैनो गोनां जागोन बेनिखायनो नोंथांमोना जोंनि बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै बर'नि माखासे जेंनाखौ बेस खालामनानै नोंथांमोनखौ इसोरबादि साननानै नोंथांमोनखौ दिनै गादियाव दैथायहरदों आरो रायजो राजाफोरनि गोबां बोर आरो अनसायनाय जैसो नोंथांमोना गादियाव जनो मोनदों नाथाय नोंथांमोना बे रायजो राजानि मोनथाय आरो जोंनि बिटिसिनि थाखानाय पावारफोरखौ मोनसे उनाव मोनसे बेबायदि सेजा होबाय थानाया नोंथांमोननि गुन गैयै थामहिनबा डिसक्वालिफाइड लिडारशिपनि नमुनाखौसो दिन्थिनाय जादों नोंथांमोना मिथिगौ 6th काउन्सिलाव माबादि जोंहा बिटिसि आव मा पावार एन्ड फांसन दं बेखौ नोंथांमोना मिथियै गैया मिथिसेयावबो नोंथांमोना दिनै बेफोरबादि खोमायाव हमनानै शासन खालामजानाय निख्रुइ नोंथांमोना जुदि मोजां मथै जुदि सालायनो हायाब्ला नोंथांमोना गाव गावनि गादिखौ गारनानै बर'नि जि मोनथाय बे मोनथायफोरखौ रैखाथि खालामनायनि गोनांथि दं गुबुन फारसेथिं डिलिमिटेशननि समावबो बिपिएफ निफ्राय गोख्रों भाबै नारसिननाय जादोंमोन बिटिसि सरकारनिफ्राय बेखौ केबिनेटआव डिसिसन खालामनानै बेखौ आसाम सरकार गभर्नरनि सोयै इलेक्शन कमिशनाराव दैथायहरनायनि खोथाखौ बिथां हाग्रामा महिलारियाबो बुंबाय थादोंमोन डिलिमिटेशननि बिथिङाव बिपिएफखौबो बै समाव खोब सिरियासलि जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय बे बिथिङाव इउपिपिएल गभर्नमेन्टनि फारसेथिं खोब सिरियास जानायखौ नुनो मोनाखै बिथांमोना खालि बिथांमोना बिटिसि आव मोन 15 समस्ति मोननायखौनो थोजासे होननानै सानदों उन बिदियाव माखासे मेलेमजिबिफ्रा सावरायनायनि जोहै जोंनि रिजार्भेशन खोथाफोरखौ सावरायनायनि जोहै जि मोनबाय जोंनि 6th काउन्सिलाव जोंहा बांसिन रिजार्भ सीट मोननांगौमोन नाथाय जेनेरेल भाबै समस्या बांसिन जानायनि इयुनाव माखासे मेलेमजिबिफ्रा बुंनायनि जाउनावसो माखासे नेताफ्रा मेलेमाव हाबदों जायनि जाउनाव गोबां बेदर फिसा जालायनाय बमा गावलुनाय जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव दावराव दावसि जालायनायखौ जों नुनो मोन्दों दा डिलिमिटेशननि जि खोथा बियो खोब सिरियासनि खोथा सागुआ जेनेरेल एमएलए आरो सादुआ जुदि एसटि एमएलए जायोब्ला फैगौ बुब्लियाव बर'फ्रा जुदि बड'लेण्ड दाबियोब्ला जुदि सागु एमएलए जुदि आसाम एसेम्ब्लियाव बड'लेण्डखौ नाखस खालामोब्ला आरो सादुआल' जुदि बड'लेण्डनि सायाव खोथा बुङोब्ला मेजरिटिया देरहागोन ना बा माइनरिटिया देरहागोन बेखौ जों मिथिनाय मानोना गणतन्त्रआव माइनरिटिया देरहासार जानो हाया मेजरिटियासो ग्रेन्टेड जायो दा बेनिखायनो जों खोब सिरियास भाबै जों साननांगोन नोंथांमोननि गादिया दिनै गाबोननि थाखायल' बे गादिया अराय समनि थाखाय नङा नोंथांमोना बे सियारखौ लानानै नोंथांमोना जाबादि गावनि न'खर आरो गावनि गादिखौल' गावनि सरकारखौल' लाखिलांनो नाजानानै हारिनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि आरो मोनथायफोरखौ आरो बिटिसिनि 6th काउन्सिलनि जि महरफोरखौ थोरला बोरला खालामनो नाजाबाय थायोब्ला खोब दुखुनांथाव जागोन आरो इयुन जोलैया नोंथांमोनखौ निमाहा होनाय नङा बेनिखायनो गासै दैदेनगिरिफोरा ज' जालायनानै आथिखालाव जि फैगौ 2024 आव एमपि इलेक्शन आरो 2020 आव जि बिटिसिनि इलेक्शन दं दा बेखौ नोजोरथि बोनानै बिटिसि ओनसोलाव जाबादि थासारि जादों मैदेराबो गोसोबादि केम्पिं खालामदों क'क्राझार बादियाव आरो बिजेपिआबो सोलोयै बोलै जोंनि बर' मानसिफोरखौ लानानै माब्रै बिटिसि आव शासन खालामनो हायो बेखौ नोजोर होदों गुबुन फारसेथिं बर'फ्राबो बर'फोरखौ नापात्ता खालामनो थाखाय बिथांमोना गावसिनि गादिखौ माब्रै दखल खालामनानै बिटिसिखौ शासन खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौ जों नायोब्ला बर'फ्रा जाबादि खर' दैखांनानै बिटिसि आव रायजो जानो नांगौमोन नाथाय बर'फोरखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो नासयदों बर'फ्रा गुबुन माहारिजों हुमखि होजादों गादबजादों सोरखौबा फिसा बिला दायावनो हमनानै दोखो दोखो बुग्लिनानै बुथारदों बे आरो सोरखौबा आरो गोसोबादि जोंनि बिब' बिनानावखौ लामा सामायाव हमख्रब हरसि खालामनानै जिनाहारि खालामनाय जि जाथाय
बे जाथायफोरखौ नुसेयावबो जोंनि मन्त्रि MLA फ्रा बिनि सायाव जेबो खोथा बुङिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। दा बेफोरनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा सिरियासलि बेखौ लायाब्ला मोनसे समाव बर'फ्रा दाउसा मावरिया जानानै BTC आव रायजो जानो गोनां जागोन। आरो डिलिमिटेशननि बिथिङाव जों गासैबो बर'नि दल संगठनफ्रा खौसे जानानै सोरबाया हाइकर्टआव सोरबाया सुप्रिम कोर्टआव बेफोरबादि केस होयोब्ला जिहेतु जोंहा राजखान्थि भाबै आरो भारतनि संबिजित बादियै जोंनि BTC ओनसोलाव जोंनि सीटफोरखौ बांसिनैनो जिहेतु ST रिजार्भेसन जायो। दा बेखौ मोगथाङाव मावफुंनो थाखाय जोंनि गासै दल संगठनफ्रा दानिफ्रायनो साखाफारि जानायनि गोनांथि दङ। बावैनो बे डिलिमिटेशननि बबे गामिखौ बबेयाव लांनानै सोहैखो आरो बबे गामिया बबे समस्यायाव थाखो बेफोरनि डिटेल्सआ ओंखारसिगोन। दा बर्तमान बिनि मेप ओंखारनायनि इयुनाव आरो बर'फोरनि गेजेराव बांसिन दावराव दावसि जानो हागौ। मानोना ट्राइबेल मेजरिटिफोरखौ जेनेरेलजों सरजाफैदों आरो जेराव जेनेरेला खम बावहाय बर'फोर जाबदो हेबदों बेबायदिनो सोलाय सोल' खालामनानै बबेबा ट्राइबेलफोरखौ एसे मेजरिटि खालामनानै बे मोनद'आव जोंखौ ST रिजार्भ खालामदों आरो मोनगुआव जोंनि ट्राइबेलफोरखौ बबेबा मोनथाम मोनब्रै PGDC फोरखौ लांनानै जेनेरेल सिटआव सोहैदों। दा बेफोरबायदि खालामनानै जोंखौ मोनफ्रोमबो समस्तियाव माइनरिटि खालामहैनायनि जि थांखि थागिदा बेयो खोब दुखुनांथाव भाबै बे डिलिमिटेशननि खामानिखौ माखासे गागि दैदेनगिरि आरो माखासे नन UPPL आरो नन BPF दैदेनगिरिफोरनि प्लेन पलिसिखौ लानानै माखासे असमिया मेलेमजिबिनि अफिसारफ्रा बेफोरबायदि खालामदों होननानै जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा खालि ससियेल मिडियायावल' खोथा बुङाबासिनो आयेन खान्थि भाबै नांनानै मोजां उकिल हमनानै सुप्रिम कोर्ट हाइ कोर्टआव डिलिमिटेशननि जि रिजार्भ सीट बारायनाय आरो दरं अदालगुरि मुं हुफ्लानाय बर'फोरखौ थगायना दोननो नाजानाय जि थांखि बे थांखिफोरखौ थाबैनो जाहाथे जों क्लियारिफाइड जानो हायो आरो जों देरहासार जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोङो साफ्रोमबो मेलेमजिबि दल संगठनल' गोरों गोराफ्राबो पार्सनेल भाबै बे डिलिमिटेशननि सायाव केस फाइलिं खालामनांगौ सुप्रिम कोर्ट आरो हाइ कोर्टआव आरो बेखौ बिजिरनानै जों जाहाथे जोंनि समस्ति जोंनि ओनसोल जोंनि BTC आरो जोंनि BTR खौ जों माबोरै रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोरथि होनांगोन। बावहाय दैदेनगिरिनि फ्राबो खोब सिरियासलि साननायनि गोनांथि दं। नोंथांमोना 5 बोसोरनि थाखाय फैदों, 5 बोसोरनि उनाव नोंथांमोना फैबावनो लुबैब्ला नोंथांमोना मोजां रोखोमै जोंनि जि ओनसोल जोंनि मोनथायफोरखौ जाहाथे मोजां रोखोमै जों माबोरै सेफगार्ड होनो हायो आरो ट्राइबेल सीटफोरखौ माबोरै जोङो बारायनानै जोंनि मोनथायफोरखौ जों गोग्गोयै लाखिलांनो हायो आरो BTC खौ मजबुत खालामनाय इयुन बुब्लियाव जों माबोरै सेपारेट स्टेट अफ बड'खौ लाबोनो हायो बेखौ नोजोरथि होनानै खामानि मावनायनि गोनांथि दङ। मानोना जोंनि थांखिया BEC नङामोन, जोंनि थांखिया BTC नङामोन, जोंनि थांखिया BTR नङामोन, जोंनि थांखिया दाबो बेसेबा गोजानाव दङ बे सेपारेट स्टेट। मानोना बर'नि मोनथायफ्रा आलादा हादोर मोनाब्ला जोंनि राव हारिमु सोदोमस्रि मोनथायफोरखौ जों थि रोखोमै बाहायलांनायाव गोबां बिथिङावनो जों गोग्गा जाहैनो गोनां जागोन। बेनिखायनो जोंहा मोनसे मिशन दं नालाय, बेनिखायनो जोंनि जि ट्राइबेल बेलेन ब्लकनि गाव हाबसनफैनाय सुबुंफोरखौ जों माबोरै होख्रांहरनो हायो आरो जोंनि ST रिजार्भफोरखौ जों माबोरै बारायनो हायो बेफोर गासै सोरगिदिं थासारिखौ नायनानै जों खामानि मावलांनांगोन आरो गुबुन माहारिखौ जों माबायदि सासन खालामनानै बिथांमोनखौ जोंनि BTC आव कन्ट्रल खालामना लाखिनो हागोन बेखौ सोलै बुदै खालामलांनांगोन। मानोना सेपारेट स्टेट मोनैनि आगोआव बांद्राय जों गुदुं थासारिबो खालामथ'नो हाया। मानोना जोंहा गुबुन माहारिनिबो माखासे बिथिङाव सापर्ट लानो गोनां जायो। नाथाय बिदि होनानै जोङो गुबुन माहारिजों गादब जाबाय थायोब्ला दा फिसा बिला खोथायावनो जेरै हमना ला प्रमद बर'नि जायगा जेरावनोखि तिनिपुखुरि बावहाय सासे मानसिखौ सिखाव होननानै दोखो दोखो बलाय दास मुंनि सासे सुबुङा गय बिफां खानानै बुथारबाय। बिथांमोना सिखाव होननानै मिथिदोंब्ला बेखौ फंनैसो बुनानै बा रायजोआव बिजिरनानै बिथांमोना थानायाव गथायनो हागौमोन। नाथाय थानायाव गथायाबासिनो बिथांमोना मरेल पुलिस जानानै जोंनि बर'फोरखौ माबोरै बेबायदि इसे एला दाय मोनबानो बुथारनो हाखो आरो जोंनि बिब' बिनानावफोरखौ माबोरै बेबादि ज' हानजा हानजा जिनाहारि खालामबाय थानो मोनखो बे खोब दुखुनांथावना खोथा। आरो गुबुन बिथिङै बर'नि
थै आरो गोलोमदै होनानै बर'नि उदांस्रिनि दावहारुनि बिदा होननानै जों मिथिदों। बाथानि बिदाखौबो मोसौ सिखावनि दाय हमनानै जिबायदि दुरुङाव खानानै माखासे बिजेपिनि सापर्टारफ्रा जाबादि बुबाय, बे जाथायखौ लानानै गोबां दावराव दावसि जालांबाय आरो बेफोरबायदि थासारिया दासिमबो जागासिनो दं। आरो जुदि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा थिग रोखोमै जुदि पावारखौ बाहायलांनो नाजायाबा खिन्थु बिटिआराव ओरैबायदि थासारि जागोन, गुबुन फारसेथिं गुबुन माहारिनि मानसिफ्रा आन्दलन खालामोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनजों मोजां रोखोमै सावरायो आरो जोंनि जाथियाव जुदि जेंना जायोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा जातिनि जेंनाखौ जनानै सावरायनानै बिनि समाधाननि लामाखौ लानो नाजानायखौ जों नुनो मोना। नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा दैदेनगिरि जानानै ससियेल मिडिया आरो प्रेस मिट होनानै जाबादि जोंनि खोथाफोरखौ बुंफोरनांगौ बेफोरखौ बुंफोरनायखौ जों नुनो मोनाखै। दा बे बिथिङाव नोजोरथि होना नायोब्ला जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि जि बिटिसिखौ खुंनायाव जाबादि बिथांमोना गाव गावनि पावारखौ बाहायनानै बिटिसिखौ मोजां रोखोमै सामलायनांगौमोन, बेखौ सामलायनो हानायखौ जों नुनो मोनाखै। आरो बिटिसिखौ जाबादि जौगाहोनो थाखाय जाबादि फान्ड साफिसियेन्ट फान्ड लाबोनानै बिथांमोना प्रपार इउटिलाइज खालामनांगौमोन, बेफोरबादि खालामनायखौ जों नुनो मोनाखै। जोंनि जायगायाव जोंनि दैदेनगिरिफोरनो खालि जाख्ल'नाय, इसेला दाय मोनब्लाथाय सोरखौबा पुलिस केस होनाय, सोरखौबा हुमखि होनाय, खालि बिदिल' पुलिस केस होनानै सोरखौबा थानायाव हरनानै जोंनि जाति माहारिनि जेंनाफ्रा समाधान जाया। दा बेफोरबायदिनो ससियेल मिडियायाव हुमखि होलायनाय, नोंथांमोना आंनि सायाव ओरैथोरै बुङोब्ला, नोंथांमोना आंनि सायाव ओरैथोरै समाल'सना खालामबाय थायोब्ला नोंथांमोनखौ आं पुलिस थानायाव हरगोन, नोंथांमोना जेलनि ओंखाम जानो सांग्रांथि जा। नाथाय बे जेंनाफोरखौ जों माबोरै सावरायनायनि गेजेरै जों माबोरै समाधान खालामनो हायो बेनि वे नागिरनानै जों गोजोन खौसेथियै बिटिसिखौ माबोरै मजबुत खालामनांगौ बिनि खोथाखौ बांसिनखौनो साननाय नुनो मोनाखै। जोंनिया गावजों गावबा मोसा मालायजोंबा दाउसा मावरिया, गुबुन माहारिनि मानसिया सोरबा बर'खौ दोखो दोखो बुना बुथारबाबो जोंनि दल संगठनफ्रा जेबो बुङा, जोंनि दैदेनगिरिफ्रा जेबो बुङा। नाथाय सोरबा असमिया मानसिखौ जोंनि मानसिया माबा मोनसे खालामोब्ला, सोरबा बाङालिखौ खालामोब्ला, सोरबा मुस्लिम मानसिखौ खालामोब्ला, नाथाय गुबुन माहारिनि मानसिया ओरैबायदि जोंनि सायाव गाग्लोबो। दा बेफोरखौ नुसेयावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा खाना जानानै थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। आरो बेफोरबायदि बिटिसिआव बेफोरबायदि थासारिया दुं हाव जाबाय थायोब्ला मोनसे समाव गोरोन्थि जादों, सावथालजों बांगालजों जि दाङाबाजि जालांनाय बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव फैफिननो हागौ होननानै जोङो आन्दाज खालामनो हागौ। मानोना बांद्राय जुदि जोंनि सायाव बेफोरबायदि इनाय उदखार खालामबाय थाबा जोंनि खायसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै बेसोरखौ बिथांमोनखौ दबथायनो थाखाय खामानि मावनोबो गोनांथि दं। बेनिखायनो जोंनि माहारियारि आफादफ्राबो जोंनि बर'नि सायाव माखासे नासयनाय सोबख'नायखौ नुयोब्ला गोख्रों भाबै इनिसियेटिभ लानांगौ आरो जाहाथे जोंनि मोन्थाइफोरखौ गुबुना इनाय भाबै खालामनो हाया बेनि सायाव जों सांग्रां जानांगोन। आरो जों बिटिआरनि माखासे जेंना आरो बिटिआर आरो बिटिसिनि पावार फांसनखौ लानानै जे आसाम सरकारनि जि सासन खान्थिनि नोजोर जोंनि बर'फोरजों खुंजानाय बिटिसिखौ बिथांमोना मोजां भाबै गोदोनिफ्रायनो लानो हायाखै आरो दासिमबो लागैबो असमिया माहारिफ्रा जोंखौ दि मोजां रोखोमै थानो होगोन बे नङा। बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा बांसिनै गादियाव मोनहैब्लानो असमिया सेन्टिमेन्ट जानानै खामानि मावोब्ला खिन्थु मोनसे समाव बिनि दायनिगिरिया नोंथांमोनाबो जागोन। बेनिखायनो आं सानो गणतन्त्र हादोराव बयहाबो बायदि दल संगठन खालामनानै राजखान्थियानो होन बबेबा आफादानो होन सालायनायनि मोन्थाय दं। नाथाय बिदि होनानै जोंनि माहारिनि माखासे जेंनाखौ एराय थानानै गावनि गोजोन आरो न'खरनि जौगानाय आरो लाख कोटि कर'कोटि जानायनि सिमांखौल' लानानै जोंनि दैदेनगिरिफोरा गादियाव थायोब्ला खिन्थु जोंनि माहारिया जौगानाय नङा। दा जोंनि नसुङाव थानाय मणिपुरि बायदि, नागालेण्ड बायदि बा मिज'राम बायदि हादोराव जाबादि गावसिनि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जाबादि जेंनानि सायाव खोथा बुङो आरो बेफोर जेंनाखौ समाधान खालामनो थाखाय लकेल गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सायाव जाबादि इनिसियेटिभ लायो बेफोरबादि जोंनि बिटिसिनि चिफ इएम एमसिएलए आरो माखासे केबिनेट मिनिस्टारफोरखौ जों बिदि लानायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय बिथांमोना खालि 5 बोसोरनि थाखाय फैनाय माखासे फान्डफोरखौ माबोरै प्रपार इउटिलाइज खालामनो हायो, माबोरै
जाख्ल'नानै आरो माबोरै साख्रि बाख्रि होनानै गावनि बिल्डिंखौ गोजौ खालामनो हायो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे जौगायनि खोथाखौ बिथांमोना साना आरो खुगायावल' बिथांमोना मुहिनि सारफ्रावनानै रायजो राजाफोरखौ इलेक्सन समाव फैनानै बिथांमोनखौ फुस्लायफैयो। बेनिखायनो रायजो राजाफ्राबो सांग्रां जानायनि गोनांथि दङ। दैदेनगिरिफोरखौ आथिखालाव सिनायनायनि गोनांथि दंसै। फै जों बयबो गावनि राव हारिमु सोदोमस्रि आरो बिटिसि बिटिआरनि माखासे जि मोनखानाय जोंनि मोनथायफोरखौ जोङो थि रोखोमै बाहायनो हायो आरो बेनिफ्राय सेग्लाब बोग्लाब खालामनो नाजायोब्ला जों बिनि सायाव सोरखारि भाबै एबा खुंथायारि भाबै हाइकर्ट सुप्रिम कर्टनि जै जों बेफोरखौ होबथानो नाजानांगोन आरो नाजानि। दा बे बिथिङाव जोंनि बाक्सायाव जाबादि थासारि जागासिनो दङ दा बे खोब दुखुनांथाव खोथा। जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बिथां प्रमद बर'खौबो आं बे चेनेलनि जै खावलायो, नोंथाङा मोनसे समाव बड'लेण्ड हांगामाजों सोमोन्दो थानाय एबसुनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो नोंथांखौ बर'फ्रा दाबो गोग्गो दैदेनगिरि होननानै नोंथांमोनखौ मानिना लायो। लरेन इस्लारि आरो नोंथांमोननि दैदेननायाव खोब गोख्रों भाबै सेपारेट स्टेट अफ बड'नि जि हांगामाखौ लानानै खामानि मावदोंमोन। बेफोरबादि खामानि मावनाय समाव नोंथांमोननि जि बिबुंथि, नोंथांमोननि जाथि अनसायनायनि जि स्पिरिट, बे स्पिरिटआ जाहाथे दासिमबो थायो आरो नोंथांमोना बे स्पिरिटखौ बावनानै दिनै राजखान्थि भाबै गादी लाफैनायनि उनाव इउजि ब्रह्ममोना जाबादि खोथा बुंदोंमोन बेफोर खोथाखौ दिनै बिथांमोना गोसोआव दंना गैया आरो बर' हारिनि जि थांनाय थैनायनि खोथाखौ लानानै बिथांमोना गेदेर खोथा आरो गेदेर आर्टिकेल लिरनानै फोसावबोदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना गावसिनि बुंबोनाय खोथाफोरखौ लाखिनो हायैखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो बयबो बर' दैदेनगिरिफ्रा जाहाथे मोजां रोखोमै जोंनि बिटिसिखौ रैखाथि खालामनो हायो बेखौ बयबो खामानि मावलायगोन होननानै मिजिंथिबाय। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आङो बरायना लाबाय आरो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसेयावनो अल नटिफिकेसनखौ दाबायना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांनियाव सहैनो हायो। लोगोसेयावनो आं बे भिडिअनि जै बर'नि माखासे जेंनाफोरनि सायाव सावरायनाय जाबाय। बेवहाय सावरायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बर'नि सासे इउटिउबार होननानै निमाहा मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। जोबथा बुब्लियाव फिन JSP एडभाइस चेनेलनि गासै फोलेरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै